संनाय दं जो माइ संनाय दं माइ मिखौ महा फचास थाया ओंखे सलार तलार नुबा हुबा माइया जायो नु हुलब हुबा जायो नु मा नु सार खारखे माइ फक जम संखा माइ रं माइ खालो जम जामि नाव सरखारावनो साइज नांथ'नाय सा साइजाम संहा सरकारनो बेसेबा खेनो नांगौ माले बेखे माना साइन्स जानो ग्रुइ तक जि था नु बेखे दंनाय आबोदि र आं सरखारनो साइन्स मखे नु खहा ओंखे जुने माइ रं माइ खाबुग्रै खाखे माइ रं फ नु बुदां ला माइया आं साइम साबु बिंदिं जाया नि नु खहा साइजाव आं के हरबा दिनिया ओंखायनो निबो नु आखियाव था नु थामले नु बरव एते तंमा तंग थाइजा थाइलेनि नि सुबिदा र देउ दो हांखे ब्र तंनाय हालाबो हाबा सुबिदा फकन बिंथिन आन सुइबा तबा के बिंथिन के बुतना बिंथिन खबा न हा न को नु ब जे जादिं के तनाय न मंग हा को के नि मुसा सागादि ai mong ke no lo ba tim sa mong ke hiron ma ke ni nim sai ni mong la rin oma ni no saga de ai mong ke la rin oma